हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेल आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय आङो नै दायो देलायखांबाय ओमफ्राय जों दायो संगिता आब'नि बार्थडे जानो थांदों आरो हासबेन्डजों आंजों सानैजों थांसै जोङो दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांनोसै बरमा मोनफैबाय नै लोगोफोर बरमा दावखोफैबाय प्रेजेन्ट नायनोसै आब'नो एसे आथुर आथुर जाबायना नै बिबारखौनो लासाबबाय जों थांबाय थानोसै लोगोफोर डाइरेक्ट आब' संगिता लाहानि न'आव मोनहैबासो देखायलांसिगोन आं A few moments later. नै लोगोफोर आब' लानानै फैबाय जों नै मालाय नै पाक्कारि खालामबावदे नैथिं नै हेपि बार्थडे नै थेंक इउ फैनायनि थाखाय दे माने बिराद मोजां मोनो आरो ना इफोरबायदि माबाबाथाय फैबाथाय बेनि थाखाय थेंक इउ आरो केक हाथ'वाखै लोगोफोर हानि माने सानैसो लोगोफोर फैबावनो दङ नेदो आरो ना देखायलांगोन आं केक हानायखौबो नोंथांमोननो नायलांबाय थादो A few moments later. नै आगै सुमिखौ लोगो मोनबाय मामोन नोंना सुमि रामसियारि ना सुमि रामसियारिखौ लोगो मोनबाय ओमफ्राय सासे ना मामोन लोगोमोन ना ना मामोन दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनजोबदो नै सोरबा फैबावगोन आं संगिता जाखावनोसै नै आब' संगितानि बार्थडेनि ओइ जानोसै खामानि मावनानै जानोसै लोगोफोर ओंखाम जाहोबाय आंहा नै अके जानोसै नै आब' संगितानि बार्थडेनि दाउ बेदर जासाबदो आरो ओरैनो ना अमा बाथोन बिदिनो जासाबदो दे गाइस दे जादो दे गोथाव जाबाबो जायाबाबो थांसै बाय बाय थाथ' नै आलासिफोरखौ एगारहरनोसै आंहा ओमफ्राय मबाइला आंनि नङा दे लोगोफोर बिनानावनि आं माने फिसाला लानायखाय लाना होबाय आरो ना जाबाय भिडिअ खालामनो थांनोसै ओमफ्राय फैनायनि थाखाय ओरैबायदि रोजा रोजा गौथि थेंक इउ आरो ना दे थांदो दे होमबा मार गोथाव जाहोबाय ओमफ्राय आङो आब' संगितानि बार्थडेनि भिडिअखौ गासिखौबो फारसेनिफ्राय देखायजोबनो हायासै आरोना माने केक काट खालामनायखौबो एसेल' ओरैनो देखायबाय माने फिसाला लांफादोंमोन नालाय एसे खस्थ' जायो खेबनायाव ओंखायनो भिडिअआबो आंनाव गैजोबामोन नालाय जा एसे हायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय जों थांबाय थानोसै लोगोफोर
डाइरेक्ट आब' संगिता लाहानि न'आव मोनहैबासो देखायलांसिगोन आं